नागारै बिसोरो मा दुफां दुगाय बुङो। दाबो आर्टिस्टफोरखौ माहाय बाहायदों बिसोरो? मोसानायाव बाहायदों। दिनै मा बाहायदों? मालाय जों बायदिखौ नाङा बिसोरो। मानोना रायजोनि गांनाय उखैनाय दुखु सुखुजों खोथा गैया बिसिना। जोंहा देरहाथारनांगौ, बाय हुक बाय फर्स देरहानांगौ, जोंहा पावाराव थानांगौ। बे बिसय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनथियो, मोनथियाबो जानो हागौ, नाथाय आं बेखौनो खेवनो नागिरदों। आं खिन्थु राजनितिक रोङा, आं खिन्थु रायजो राजाखौ मान होनो नागारै बिसोरो मा दुफां दुगाय बुङो। दाबो आर्टिस्टफोरखौ माहाय बाहायदों बिसोरो? मोसानायाव बाहायदों। दिनै मा बाहायदों? मालाय जों बायदिखौ नाङा बिसोरो। मानोना रायजोनि गांनाय उखैनाय दुखु सुखुजों खोथा गैया बिसिना। जोंहा देरहाथारनांगौ, बाय हुक बाय फर्स देरहानांगौ, जोंहा पावाराव थानांगौ। बे बिसय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनथियो, मोनथियाबो जानो हागौ, नाथाय आं बेखौनो खेवनो नागिरदों। आं खिन्थु राजनितिक रोङा, आं खिन्थु।